मोनसे जोबोद दुखुनांथाव खौरां। दिल्लीयाव सासे बर' आइजोनि गावनि थाग्रा भारा न'आवनो गोथै सह मोननाय जादों। दिनै नर्थ इस्टनिफ्राय गोबां सिमां मिजिं लानानै मोनसे जोंनि हादरनिनो राजधानी दिल्ली बादि सोहोरावहाय थाहैयो। आसामनिफ्रायानो जा नर्थ इस्टनिफ्रायानो जा दिनै बे जाथायनि गेजेरजों जों मोनसे इनसिकिउर फिलिंस खालामदों। लोगोफोर, बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो माखासे दिल्लीयाव जे सासे बर' आइजो थैनायनि सायाव सावरायनो लादों। वेलकाम बेक टु दा चेनेल। दिनैनि गोदान भिडिअआव नोंथांमोन बयखौबो बरायहरनाय थाबाय। लोगोसे आसा खालामो इसोरनि नामाव नोंथांमोन बयबो मोजां दं। दिनैनिफ्रायसो आङो एसे सोलाबनाय जादों, खामानिफ्रा एसे रेजें जाबाय। हायोबानिफ्राय आङो कन्टिनिउ भिडिअ लाबोनो सानदों। भिउसआथ' जाखाया गाइस, साबसक्राइबाराबोथ' बारायखाया, अब्लाबो कन्टिनिउ लाबोबाय थायो, आं जेबो साना। खस्थ'आथ' खालामनांगौ खालामो, खिन्थु टाइमजों एडजास्ट खालामनानै मावनांगौ जायो आरो हाबाफोरखौ। बे आइजोनि मुङा पिंकि बर'। जाय बिथाङा थैदोंमोन बेनि एड्रेसा जाहैबाय आसामनिनो बिथाङा गलाघाट जिल्लानि धनसिरि महकुमानि बसाफथार होननाय जायगानिमोन। बिथांखौ दिल्ली पुलिसाहाय गावनि रेन्ट हाउसावनो भारा थाग्रा न'आवनो गोथै सह मोननाय जादों। दा बियो जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा जे आङो दिनै बेवहाय बर' हारि हिसाबै बिथांखौ इल ट्रिट खालामबाय, मार्डार खालामबाय, बेखौ आं बुंनो थाङाखै। हयथ' हारियारि हिसाबै जादोंबो जानो हागौ, बा गुबुनारि जाहोनबो जानो हागौ। दा बुंनांगौ बाथ्राया बेल'नो, जोबोद दुखु मोनथाव जादों। आलाय सिलाय जाबाय थायो फ्राय बर'फ्रानो। बेनिफ्राय नैबे खोथाया एसे सिरियास लानांगौ जायो जे नर्थ इस्टनिफ्राय बा आसामनिफ्राय थांनाय दिल्ली बादि मोनसे राजथावनियाव, गिदिर सोहोरावहाय गोबां नर्थ इस्टनि बा आसामनि सुबुंफ्रा इल ट्रिट खालामजाबोगासिनो दङ आरो बेफोरनि जास्टिसआ दिनैसिमावबो पेन्डिं जानानै दङ। बेखायनो बे समाव आङो साफ्रोमबो बर'फोरखौ खावलायनो लुबैदों जे जोङो एसे सांग्रां जानांगौ। जे दिल्ली बादि मोनसे गिदिर सोहोरावहाय, राजथावनियावहाय नर्थ इस्टनिफ्राय बा आसामनिफ्राय जेखि हारियानो जाया मानो गोबां सिमां मिजिं लानानै बेवहाय थांनाय जायो। सोरबा फरायनो, सोरबा खामानि मावहैनो, सोरबा माबा मोनसे स्पर्ट्सनि फारसे उन्नति खालामनो। जेब्ला जोङो जोंनि टेलेन्टखौ फेहेरनो थाखाय गावनि आवथाखौ जोङो गुसेब मोनो, बा थोंजोङै बुंनो थाङोब्ला जे जोङो जोंनि रायजोआवल' थानानै जोंनि टेलेन्टखौ जों फेहेरनो हाया, डेभेलप खालामजोबनो हाया। बेखायनो जोङो एनिवेर इन इन्डिया, जोङो गुबुन गुबुन बाहागोफ्रावबो, भारतनि गुबुन गुबुन बाहागोफ्रावबो जोङो थांनांगौ जायो। नाथाय साभाबिक भाबै बिथांनि जे हरखाब गावनि भारा थाग्रा खुलियाव थैनाया जोंनि गोसो सिङाव मोनसे इनसिकिउर फिलिंस सोमजिहोदों। बे साभाबिक होननानै आं सानो आरो फोथायो। दिनैनि समाव जों बुंनो थाङोब्ला नर्थ इस्टनिफ्रायानो जा, आसामनिफ्रायानो जा, बर'आनो जा, एबा जायखिजाया गुबुन ट्राइब्सआनो जा, हारियानो जा, भारतनि मुंखौ खामायगासिनो दङ। सोरबा मोसानायाव होन, सोरबा दामनाय देनाय, मुसुरनाय खननाय, बा खेलानि खेथ्रआवनो होन। बे समावहाय जोंनि नर्थ इस्टनि सुबुंफोरखौ माखासे खेथ्रआव इल ट्रिट खालामनाया जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा।
बेबो जादों दिल्ली बादि मोनसे राजथावनियाव, जाय दिल्ली पुलिसखौहाय सारा इन्डियायावनो मोनसे गोख्रों होननानै जों मिथिनाय जायो आरो बेखौ बुंनांगौ जोंहा जेबो गैया। बेखायनो दिनै आं बे भिडिअनि गेजेरजों थ्रु दिस भिडिअ I would like to request to the police of Delhi, that means Delhi police, to start immediately a special investigation for the justice of Pinky Boro। आं बेखौनो आरज गाबो लोगोसे साफ्रोमबो बर'साफोरनाव, and I also would like to request all the Bodo people to pray for the justice of Pinky Boro। आरो सुलुङाव खोनानो मोननाय बादिब्ला दिल्ली पुलिसा बिनि सायाव इनभेस्टिगेसन सोलिबाय थादों होननानै बुंदों, खिन्थु नैबे नर्थ इस्ट फ्रन्टियार इज अल्सो ए पार्ट अफ इन्डिया, बेनिखायनो इकुवेल ट्रिट खालामनांगौ। दा बेजों लोगोसे नैबे क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बिसमुरि हालामनि बद्रानपुर होननाय मोनसे जायगानि सानै मोजां मोनलायनाय बिथांमोना जे गावखौनो फासि होनानै दोनखो ना धिक्कारजों सहायनो हायैनि फासि नांनानै थैखो, बे मोनसे जोबोद दुखुनांथाव सिनारि जोंनि थाखाय। दा बेफोरबादि मोनसे जोंनि गेजेराव जाफ्लेबाय थागासिनो दङ। दा लाबनि खेथ्रआवथ' जों माथो बुंनो हाबावनो, जा हायो आंनि फारसेनिफ्राय आं बेखौल' बुंनो नागिरदों जे मोनसे इसोरा जोंनो जिबन होयो थांना थानो थाखाय, गावबा गाव टेलेन्टखौ देखायलांनानै संसाराव माबा मोनसे मावनानै दिन्थिलांनो थाखाय। दा थैनानै थांबाथ' जोंनि हाबा मावनाया अराय गोजोर जानानै थायो नालाय। दा बेफोरबायदि अबथिरा जिउखौ फोजोबनानै लानाया आंनि थाखायबा हामजाथाव नङा। अब्लाबो बिथांमोननि जिउ सोलेरा जाहाथे इसोरनि खाथियाव मोजाङै मोजां थाहैनो मोन्थों, बेखौ आं आरज गाबो। लोगोसे फैबाय थानाय इयुननि सेंग्रा सिख्लाफोरखौबो मोजां मोनलायनायाव गब'योब्लाबो जाहाथे थैनायसिम थांनो नाङा, लालाय जेबो नङा लालायनांगौ। दा आं बेखौ बुङो आरो। स' थेंक इउ भेरि माच फर वाचिं, लाभ इउ अल।